फ्रेंड्स नोंथांमोना नुदों गासै बीटीसी ओनसोलाव गासै आसामावनो बर'फोरनि गेजेराव मोनसे दुंहाव थासारि मोनथाम गोरोबथा जादों दिनैसिम बर'फोरनि गेजेराव बीएससी बीटीसी आरो बीटीआर बीटीसी गोरोबथाखौनो एसे आपग्रेड खालामनानै बीटीआर गोरोबथाया जादों। बेखिनियाव मोनसे बाथ्राखौ अरायबो बुंगोन मोनथामबो गोरोबथायावनो 100% कारेक्ट नंखाथारा। मोनथामबो गोरोबथायावनो माखासे गोरोन्थि दं, माखासे लुप हल्स दं, माखासे शर्टकामिंस दं, माखासे डिसएडभान्टेज दं, माखासे मोनबावनांगौ दंमोन। नाथाय इउनियन टेरिटरि एबा आलादा रायजो नङागौमानि बै मोननांगौ माखासे जों जायखौ लुबैदो बे माब्लाबो जाफुङा। आरो जों बर'फोरा जायखौ दाबिदोंमोन जे संकसनिफ्राय सदियासिम ना मा होनो नङा होमबा, बेखौ मोननो गोनांबा बेखौ लानानैबो माखासे सुबुंफोरा मोनसे समाव गोबां समाव बाथ्रा बुङो मा बोरो डिभाइड आसाम 50-50 मा जाखो होननानै। नाथाय सासे मानसि हिसाबै आं मोनसे बाथ्रा बुंगोन, जोङो जुदि डिभाइड आसाम 50-50 लुबैदोंबा मा बर'फोरा आसामाव बेबायदि 50-50 डिभाइड जाखाना दं? बेबो मोनसे मेटार। बे जाहोननि थाखायनो दिनैसिम मोनथाम गोरोबथा जाबाय बर'फोरा माब्लाबो आसामखौ खावसे लानो हायाखै। नोंथांमोना सानना नाय मानो हायाखै। नाथाय थेवब्लाबो जों नाजालांनांगोन डिभाइड आसाम 50 नङाबाबो डिभाइड 46। 23 मार्च खालि PIL होनायनि सायाव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारी बिथाङा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव जे PIL खौ गामि दानख'नायनि सायावल'सो होनाय जादों। माखासे बेबायदि पावारफोरखौ लांफिननाय, डिसिनि सिङाव होनाय बा आसाम सरकारनि आन्दाराव थांफिननाय बेबायदि माखासे बाथ्राखौ लानानैसो होदों। माखासे पावार, माखासे फांसनफोरखौ आसाम सरकारनि आखायाव हरफिननाय बेबायदि बुंदों बिथाङा। आरो बेफोरखौ लानानैसो PIL खौ होदों आरो गामि दानख'नायखौ लानानैसो PIL खौ होदों। बिथाङा बुंदों मा माखासे बर' गामिफोरखौ दानख्लाबजोबसिगोन बेबायदि बिथाङा बुंदों। बबेखानि बे गोरोबथायाव बर' गामि दानख'नायनिथ' जेबो गैया नङा होमबा, डाइरेक्टयै जेबो गैया। नाथाय बर' नङि गामि, ट्राइबेल पपुलेसन गैयि गामि बेबो 6 शेड्युल एरिया नङि बेबायदिसो नङा होमबा, बेबायदिखौ दानख'गोन। दानख'नाया दोङो आरो बे गोरोबथानि सबसे गिदिर डिमेरिट्सआ बेनो, गामि दानख'नायानो सबसे गिदिर डिमेरिट्स। नाथाय बे डिमेरिट्सो बेवहाय BTR गोजोन गोरोबथायाव बिदि होननानै माने BTR गोजोन गोरोबथाया जोबोर गाज्रि बेबोथ' नङा। दिनै सानसुमा खुंगुर बैसोमुथियारी बिथाङा 95 जन बा बिनिख्रुइ बांसिन सुबुंनि सिगनेचार लानानै बे PIL केसखौ होदों। मा बिथाङा गासै बर' सुबुंफोरनियाव सोंनानै बे केसखौ होदों? मा बर' रायजो राजाया बिथांखौ अनुमति होदों जे केस हो, बेनि सायाव PIL खालाम हाइकर्टआव? बेबायदिथ' बुङाखै। दिनै जोंबायदि नों आं मानसिया, गेजेरनि मानसिया जुदि माबा मोनसे बुंबा जोंखौ बुंगोन पार्टिनि सुबुं। नोंथांमोना बहुत इउटिउबार नुदों आरो बाथ्राखौ बुङोसो इउटिउबारफोराल'सो बुङो। इउटिउबार साबोसे दं बर'नि गेजेराव साबोसे इउटिउबार दं पलिटिक्सनि बाथ्रा बुंग्रा, लिडारफोरनि सायाव बाथ्रा बुंग्रा? जोंथ' बुंनो थांबा सासे सानै नामखौनो बुंजोबनो हायो आं। जों साब्रै साबासोल'सो सुबुङा बेबायदि बाथ्रा बुङो। अब्ला बै साब्रै साबा सुबुंखौ पार्टिनि नोजोरजों नायबा जागोन जों। सोरबा सोरनिबा गोरोन्थि नुदों बेखौ बुंदों, आं सोरनिबा गोरोन्थि नुदों बेखौ बुंदों। जोंदो जेबो मोनसे हारिया सोलिया, जों साब्रै साबा इउटिउबारदो हारिया सोलिया। माने रियेल बाथ्राया जाहैबाय बेनो जे जा PIL होदों बेयो थारैनो गोरोन्थि। बेवहाय माखासे जातिनि सुबुंफोरनि, आइ आफा बिदा फंबायनि आरो माखासे मुंख्लंफोरनि गोलोमदैनि, खस्थ'नि, अपमाननि, सहायनांनायनि, अत्याचार खालामजानायनि माबा मोनसे हाबना दं बेवहाय। आरो बेखौ जोङो मैया दाखालिसो मोन्दों आरो दिनैनो बेनि सायाव केस फाइल। बे थारैनो अयनाय होननानै आं बुंगोन। जायखिजाया गोरोबथायावनो गोरोन्थिया दं, गैया नङा, दं, गोरोन्थि दं बेवहाय। प्रमद बर' बिथाङा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों, बेवहाय बर' गामिखौ दानख'नाय जाया, मोनसेबो बर' गामि दानख'नाय जाया। बिथाङा सासे पलिटिकेल लिडार दा, आरो पलिटिकेल लिडार हिसाबै बिथाङा बुंनोबो हागौ गावनि मुलाम्फानि थाखाय बेवहाय मोनसेबो बर' गामि दानख'नाय जाया। डेट मिन्स माबा मोनसे दानख'नाय जागोन बिथाङा बुंनो नागिरदों अदरकार गामि। अदरकार गामिनि ओंथिया बेवहाय मा रायजो राजा नोंथांमोननो खिन्थानि। अदरकारा बेनो, बेवहाय मोनसे बुस्थुखौ टारगेट खालामनाय जादों बे गोरोबथायाव मा मेजरिटी ट्राइबेल पपुलेसन, माने BTCनि सिङाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरखौ मेजरिटी 50%नि सायाव 60-70% बेबायदि खालामनायनि मोनसे टारगेट लानानै बेखौ बानायनाय जादोंमोन। बे बेसेबां मोगथां जायो बेयो समजों लोगोसे मिन्थिगोन। आं बेखिनियाव बुंनो नागिरनाया बेनो, बांद्राय गुबुन गुबुन लिडारफोरनि गोरोन्थिफोरखौ बुंबाय थायोबा पार्टिनि सुबुं सानो। बेनिखायनो आं मोनसे बाथ्रा रिकुवेस्ट खालामगोन, बर' लिडारफोर खौसे जा, बेबायदि गाव गावनिखौल' कारेक्ट होननानै साननायनिफ्राय गोजानाव थानांगो। जेरैहाय खौसे जानानै खामानि मावनांगो। बे BTR गोजोन गोरोबथानि सायाव माबा मोनसे लुप हल्स नुदोंबा, गोरोन्थि नुदोंबा बेखौ डिबेट खालाम, बेखौ माबोरै फोसाबनो हायो बेखौ थिग थाक खालाम। आरो नुनो मोन्दों बेवहाय माखासे बर्डार एरियानि गामिनि गावबुराफोरनिफ्राय माखासे कमप्लेन थगायनानैसो लांदोंनो सिगनेचारखौ।
बेथ' जोबोर गिदिर लाजिनांथाव बेबायदि जानामोन सिगनेचार लांदो थिगैनो दं खिन्थु बिथांमोना मिडियायाव फैनानै जा बाथ्रा बुंदों बे हारिनि जिखिनि गन्थङाव जिखिनि दंमोन बेखौ हास'ना होनाय बायदि जादों। लिडारफोरा बेबायदि आसोल गुबै जाहोनखौ मिथियालासिनो बेबायदि सिगनेचार लाना थांनाया बेबायदि PIL हैगोन होननानैथ' रावबो गावबुराया थारैनो मिथियामोन। जानो हागौ साफा सानैया मिथिगौ। बेबायदि मिथियालासिनो आन्दाव दोननानै सिगनेचारखौ लाना थांनाया थारैनो बिराद लाजिथाव जादों होननानै आं बुंगोन। स' लिडारफोरा जोंनिया खौसे जानो सोलोंनांगौ आं बेखौनो बुंगोन। गोरोन्थिया दङ, गासैनियावबो गोरोन्थि थायो, नाथाय बिदि होननानै बेबायदि गाव सानैसो मानसिया गावनि लाबालाबनि थाखाय बेबायदि PIL होनानै बर' हारिखौ मूर्ख बानायनाया गोरोन्थि होननानै आं बुंगोन। बेवहायथ' बर' जातिखौनो थगायनानै PILखौ होनाय बायदि जादों। बेवहाय साबेसे बर' सुबुंफोरा सापर्ट दं, साबेसे मानसिया बै PIL होनायाव सिगनेचार खालामदों? 95 जों बर' जातिया थांना थागोन? थारैनो थाया। बेनिखायनो आं बुंगोन जे माबा मोनसे गोरोन्थि नुदोंबा डिबेट खालाम बर'नि दैदेनगिरिफोर। आं नोंथांखौ सबखौ बुंदों। नुनो मोनदों एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना मुर्ति सावदों, पुतला सावदों, गाफ्लेदों, बुफ्लेदों। सोरबा लिडारफोरनि जायफोर लिडारफोरा मोनसे समाव जोंनि माने मामोन फेभराइट लिडारमोन, बै लिडारफोरनि मुसुखाफोरखौ सावदों, बुफ्लेदों, बायदिसिना खालामदों। माने लाजिनांथाव दुखुनांथाव थासारि बेयो। माने जोंनि मानसियानो जोंनि लिडारफोरखौनो दिनै गाफ्लेदों, बुफ्लेदों, सावदों। बेबो सासे सानै नङा, माखासे नामफोरखौथ' आं बुंला। बेबायदि हालोदखौ नुयोबा जों बायदि गेजेरनि मानसिया मा बुंगोन? बेबायदि बुफ्लेनायखौबो सापर्ट खालामनो हाया, सावनायखौबो सापर्ट खालामनो हाया, PIL होग्राखौबो सापर्ट खालामनो हाया। आरो PILखौ बोरै होदों? 95 जन मानसिया थांनो हादों। 95 जन मानसिनि सिगनेचार, गासै बर' सुबुंफोरनि बेवहाय सिगनेचार गैया। साधारन सुबुंफोरनिथ' जेबो बेवहाय लोब्बायानो गैखाया, जेबोआनो मिथिया। जोंनि हारिनि गेजेराव मा जानो थांबाय दं? गुलाय गुजाय दावराव दावसि। मा थैलायबावनो लुबैबाय नामा बर' हारिया? बुलायनानै, बुथारलायनानै, गावलायनानै थैलायनो लुबैबावबाय नामा बर' हारिया? बेबायदिसो आं बुंगोन। रिकुवेस्टआ बेनो, बर' हारि खौसे जा, लिडारफोर डिबेट खालाम, सावराय, BTR गोजोन गोरोबथानि गोरोन्थिखौ फोसाबनो थाखाय डिबेट खालाम। बर' हारिनि गोरोन्थिफोरखौ फोसाबनो थाखाय BTR गोजोन गोरोबथानि गोरोन्थिफोर नुदोंबा बेखौ फोसाबनो थाखाय डिबेट खालाम, तर्क बितर्क खालाम। बेबायदि केस होनायजों नङा। केसनि ओंथिया बहुत डिफारेन्ट। लोगोफोर, नोंथांमोननो जोबनायाव बेखौनो बुंगोन, नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनि आपडेटखौ नायनो दाबाव। नेक्स्ट दसे उनाव नोंथांमोननो इउक्रेन रासिया वारनि आपडेट लाबोगोन।